बे जिया गोदो माने जों दानाय गोजामोन आरोना फंबायजों आं दानायमोन आं दाग्रा फंबाया आगराव नो थिखोना होग्रा ओमफ्राय माने बेयो फुरा 2010नि सिगांनि जि गोजा आरोना माने बेखौ थिनानै दोनदों आरो न'आव रावबो लाग्राबो गैया नालाय बिदिनो माने बाक्सुआव दोनबाय थायो बेबो थाजोब्बाय थाबाय आरोना बाखियाथ' फुरा गैला सिमा जि दख'ना द्रिल बायदि माखासेफ्रा माने गरखा गैजोबला आरोना माने बेखिनिया थाबाय आरो आर'नाइया रावबो लायामोन नालाय जों माने देनां नायनो थाथों होनना दोनखादों आरोना दिनै बेखौबो नों देखायनो हानाय जाबाय आरोना दोननानै ओमफ्राय नोंसोरो दा लोगोफोर बुं बे आर'नाइया गांब्रै गांबा ओमफ्राय आरो नैबे जोमग्रा गिदिरनि गेजेराव बबे मोनसे डिजाइनखौ नोंसोर बांसिन मोजां मोनदों कमेन्टआव खोन्थाहर आरोना नोंसोर माखौ मोजां मोनदों खोन्थाहरलाय कमेन्टआव दे लोगोफोर गोसोखांथि हिसाबै थाथोंसै आरोना देनां नायनोसै जोङो भिडिअ नायलाबायसै जोंथ' बिदिखौ दानोबो सोलाबखाला नालाय दानोबो सोलाबला माला खामानियाथ' गोदो दायोमोन दाथ' माने बेलेग जाबाय नालाय बैसो जाबाय माबा न'खरनि खामानि दामानि थुमथाम जाबाय बिदि सोलाबला आरोना बाय लोगोमोन कमेन्टआव खोन्थाहरलायदो